गिबि सेन्टाराव आं दिनै बरबरि ओनसोलनि गासैबो रायजो राजा आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबाय गासैनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावग्रोदों। गोजोननाय मोनदों बे बरबरि दुलाराय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बरबरि दखरा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ बे सनाथि मायथाइनि जि हाबाफारि बे हाबाफारिनि रायदाव आफादनि आफादगिरि हिसाबै आं दिनै बेयाव नुजाथिफैदों दान्दिसे। आरो जोङो गासैबो बे रायदाव आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों जयै सावरायदों फैगौ 2, 3, 4 खालार खालि जानुवारिनि 2026 बे सानथामनि हाबाफारि लाना जों बे हाबाफारिखौ मावफुंनो आखायाव लादों। आरो बे हाबाफारिखौ जों जाहाथे गाजा गोमजायै खुंनो हायो आरो बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ जों जाहाथे मेहेरगोनां खालामनो हायो बेखौ थांखि बोनानै बा नोजोर बोनानै जों दिनै बेयाव सावरायलायदों। आरो बे जि सानथामनि हाबाफारि जों खुंनो आखायाव लादों बेनि जिफोर खामानि बे खामानिफ्रा बेसेबां आवगायदों बा बेसेबां मावफुंजादों बेफोरखौ आं दिनै दान्दिसे नायगिदिंनो फैदों आरो गोजोननाय मोनदों। बेयाव मेंनो रोङै हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि मावथि सोद्रोम बिथांमोना खामानिफोरखौ आवगायलांबाय थादों। आं आसा फारिदों जे फैबाय थानाय जि सानथाम 2026 मायथाइनि 2, 3, 4 जानुवारि सानथामनि जि मेहेरगोनां हाबाफारि बे मेहेरगोनां हाबाफारिया बे ओनसोलनि रायजो राजा आफादफोरनि मदद आरो हेफाजाबजों मोजाङै खुंफुंजागोन। आरो आं बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै खावलायदों जे जोंनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जोंनि हारिमुखौ रैखाथि होनो थाखाय जोङो जिबायदियै थांखि बिथांखि नाजावनानै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादफ्रा आगुनिफ्रायनो खामानि मावबोबाय थादों। बे खामानि मावबोनायखौ जों गासैबो जाफुंसार होनो थाखाय बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफाफोरखौ खामानिफ्राव मदद खालामनो थाखाय आं बानजाय आफादनि आफादगिरि जानानै खावलायदों। गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै कामेस्वर बर' आरो नेहाथारि बर' थुनलाइ आफाद आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जोंहा फनिन्द्र बसुमतारी बिथाङा बेयाव बाहागो लागोन। रायजो राजाखौ बेखौनो खावलायदो जिहेथु जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मोनसे गोग्गोम हारि फोसाबनाय बा हारिनि थुनलाइ आफादा बिफा अर्गेनाइजेसन आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनि हारिनि मोनसे गोग्गोम फरायसा आफाद। बे हिसाबै जे बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जि बिथांमोननि 50 बोसोरारि सनाथि फोरबोखौ खुंनो थाम थिम खालामदों बेयाव जाहाथे बरबरि ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैनानै जि हाबाफारि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि बे हाबाफारियाव मोजाङै बाहागो लानानै जाहाथे खामानिफोरखौ आवगायलाङो आरो मोजाङै मावफुंनो थाखाय बिथांमोना हेफाजाब खालामो आं बेखौनो खावलायदों।